बेसमनि मोनसे राजखान्थियारि गिदिर खौरां हाग्रामा महिलारि बिथाङा फैगौ जे जानो गोनां जे आसाम एसेम्बली बे एसेम्बलीनि सायाव खुगा बेखेवदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसे गिदिर फोसावथाय मोनसे बिग पलिटिकल आपडेट बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे एनडीए एलायन्सनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा एनडीए एलायन्सनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे फैगौ एनडीए एलायन्सजोंनो बीपीएफ राजखान्थि हानजाया थानानै खामानि मावगोन आरो बे समाव 126 विधानसभायाव एनडीए जों जानानै बे समाव बिसायख'थि गेलेगोन गासै 100 मासि मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बीटीसीनि गाहाय खुंगिरि आरो बीपीएफ नि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा इसमें एनडीए होके खेलेगा बीपीएफ नहीं एनडीए में जितना पार्टनर है सब एक होके हम इलेक्शन खेलेंगे और 126 सीट है 126 सीट में एनडीए हिसाब से हम लोग 100 ऐसा मिल जाएगा हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्रा बुंनाय जे 126 एनडीए एलायन्सजों बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजाया बिसायख'थि गेलेगोन आरो बेनिनो 100टा सीटखौ देरहानो हागोन होननानै दाबि खालामदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा एनडीए एलायन्सआव यूपीपीएलआ थागोन ना थाया एबा यूपीपीएलखौ लानानै एनडीए एलायन्सआव बे समाव थाफानानै खामानि मावगोन ना मावा होननानै खौरांगिरिया सोंदोंमोन आरो बे सोंनायाव फिननाय होदों हाग्रामा महिलारि बिथाङा बीटीसीनि गाहाय खुंगिरि बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा फिननाय होदों बे समनि मोनसे बिग पलिटिकल आपडेट बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे एनडीए एलायन्स बे एनडीए जेरै इंडिया बे इंडियायाव जेरै कांग्रेसआ रोल खालामदों थिग बेबायदिनो एनडीए आवबो बीजेपी राजखान्थि हानजाया बे समाव लीड खालामदों एबा बे समाव बिथांमोनानो गिबि बे एनडीए खौ गायसनदों गोबां सावरायलायनायनि गेजेरजों यूपीपीएल राजखान्थि हानजाखौ लाखिगोन ना लाखिया बिथांमोननि बाथ्रा नाथाय बे समाव यूपीपीएल राजखान्थि हानजाया गैयाब्लाबो जेबो खहा जाया होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय मोनसे गिदिर आपडेट एबा बिग पलिटिकल आपडेट बिथाङा बुंथिदों जे एनडीए एलायन्स बे एनडीए एलायन्सआव यूपीपीएल राजखान्थि हानजाया थानाय थायैया उननि बाथ्रा नाथाय बे समाव यूपीपीएल राजखान्थि हानजाया एनडीए आव थायाब्लाबो जेबो खहा जाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा एनडीए एलायन्सनि सायाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो फैगौ 2026 मायथाइयाव जानो गोनां आसाम एसेम्बलीनि सायावबो बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों बीपीएफ की तरफ नहीं हम एनडीए होके इलेक्शन खेलेगा आसाम एसेम्बली में वो अप्रैल में जो इलेक्शन होगा आसाम एसेम्बली इसमें एनडीए होके खेलेगा बीपीएफ नहीं एनडीए में जितना पार्टनर है सब एक होके हम इलेक्शन खेलेंगे और 126 सीट है 126 सीट में एनडीए हिसाब से हम लोग 100 ऐसा मिल जाएगा गवर्नमेंट एनडीए बनेगा सीट शेयरिंग कैसे होगा क्या सीट शेयरिंग वही तो एनडीए में हम बात करके सीट शेयरिंग हो करेगा 126 सीट है इसमें बीपीएफ कितना मिलेगा बीजेपी कितना खेलेगा एजेपी कितना खेलेगा और बहुत दल है गणशक्ति है उधर राभा हासों में भी है कार्बी आंलंग में भी है ऐसे हम एनडीए होके बात करके हम सीट शेयरिंग करेंगे बस सरकार एनडीए का होगा बस सर यूपीपीएल যদি এনডিএ নাথাকে এনডিএৰ কিবা অসুবিধা হ'ব নেকি यूपीपीएल एनडीए থাকা নাথাকা সেইটো আমাৰ কথা নহয় সেইটো এনডীए ইণ্ডিয়া এলায়েন্স বুলি ক'লে কংগ্ৰেছে লিড লয় এনডীए এলায়েন্স বুলি ক'লে বিজেপিয়ে লিড লয় ইয়াত यूपीपीएल থাকিব নাথাকিব সেইটো আমাৰ কথা নহয় কিবা লছ হ'ব নহ'ব এইটোতো আমাৰ यूपीपीएल নাথাকিলে এনডীए হিচাপে কিবা একটা লছ হ'ব সেইটো আমি নাভাবোঁ লছ নহয় আমাৰ